खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव फोसावनो लादों माहारियारि थाखोनि मोनसे रादाब। रैखाथि हानजाया खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव उदखारिफोरनि बेरेखायै गोख्रों अपारेशन जागायदों आरो बे अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं। बे अपारेशना स्पेशल अपारेशन ग्रुप, जम्मू काश्मीर पुलिस, रौनिया हानजा आरो CRPF जों जथायै खालामजागासिनो दं। उदखारिफोरनि बेरेखायै मोनसे थि आरो साहसगोनां अपारेशनाव रैखाथि गोहोआ दासिमाव सासे उदखारिखौ फोजोबस्रांबाय। थांनाय शुक्रबाराव बेबादि मोनसे अपारेशननि उनाव कुलगाम जिल्लानि अखल ओनसोलाव बियो फारियै नैथि जाथाय। बे अपारेशननि मोगा-मोगिया देवसरनि अखाल हाग्रा ओनसोलाव शुक्रबारनि हर गेजेराव जागायदोंमोन आरो मोन्नैबो हानजानि गेजेराव गावलायनाया दिनै फुंबिलिनि 4 रिंगासो समाव 20 मिनिटसिमहालागै थाद'नाय गैयै सोलिबाय थादोंमोन। नाथाय अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं आरो रैखाथि हानजाया आद्रा थानाय उदखारिफोरखौ नागिरनानै गासै ओनसोलखौ बेंखनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। रौनिया हानजाया फोरमायनाय बादिब्ला बे ओनसोलाव 2निफ्राय 3 उदखारिफोरा दासिमबो थाबथाना थानायनि जाथावना दं, जेराव लश्कर-ए-तैयबानि उदखारिफोरा लोब्बा थानो हागौनि सन्देह खालामदों।